अमाजों आलु सबायजों दाउ बेदर अमा आलु इलाय अमा बेदरा माइनाव फाजाला गारबाय ini गथ'आ जि मोखांनाय दिनै हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जों थांनायनिसै दा बिखुमजोनि न'आव जासिजोबनो टेन टेन टुडे थायलायबाय लोगोफोर सान्दुं गोसा रिसियाव एकदम आरो फैसा गैथारला जादों बेनिफ्राय बिखुमजोआबो फैसा गैयैखौ एकदम मोनदों नामा दाउ जानो लेंहरदों माबायना गामसा गानना फैखादों फैला बैसि जाना फैगोन एकदम सान्दुं गोसा गरम ना गरमबा फैला फैसि जाना फैयो मोनफैलायबाय गलेंफोरा जानो फन्टियालाय फन्टि बेदरा मोनाखै माथो मोनबाय होननानै बेयाव सोर होदों बाबु बाबु ओके फन्टि नों टिम लाबदो माले दाबा हामगोन नोंनो दे दाबा हामगोन दे मा फन्टि नाय नाय फन्टि नाय जानोसै लोंनोसै Phải phần thì phải bắn phải phần thì bắn phải phải phần chơi này Bịt na hết ra mấy thằng mà tao nem đây này na cái rắn đấy bé ala sẵn phê này đi khôn luôn chứ cái khâu gì lại ồ sao bay được hả 어마जों आलु सबायजों दाउ बेदर अमा आलु इलाय अमा बेदरा माइनाव फाजाला गारबाय ini गथ'आ जि मोखांनाय दिनै आंखो पेले दाउ सपारि सबायदों सङासै ए सबायदों संदों सेतादो जोंनिया गोसोबानो जानो फैयो खाथि नालाय मा ayo गथ'फोरखौ मानो असिनांदो मा आंथ' सागोन फन्डि आंथ' सागोन ओंख्रि ओंखामा खद जानो जायाखै दादै बोरै जादों इखौनो मा खनसे सबाय ओंख्रि दाउ बेदरमोन जाखांजोबनो सिखेबनो मोनबाय आंहा हाबा मावनानै दाउ लकेल नै बिफां आइखि जागासिनो आरो नांलानो फासो जाजोबनायखाय ओंखामखौ खम जाबाय माइनावफ्रा दासो जाबाय जा जोंहा दा जागोन नै फन्टिया बखि दोङो फन्टि नाय फन्टि हा जोंहा बिनानावनि फिसासो उन्दुना उथिलायबाय नाय फन्टि नाय नों माम जाया नोङो नाय खनसेबो नाय फन्टि नाय मिथाइ नाय हा नारथारैनो थाइजौखौ बन लाबबाय थादों नोंसोरो ए खौरां बन लाबबाय था थाइजौखौ बन लाबदोलाय आंबो जागोन दे दा लेम दे जाथो बेदर लाना फैयो बैसो रुखानाय बेसे लाबदो 1 किल' सिया दं थाइसेयाव थाना खेबा खाथियाव लाबनानै सेफोर 1 किल' सि खाथियाव मेगना जोंखाबायदि सेखा खिथलायो 1 किल' बुहुद बुजाव थिदो बा सिखाय बासि माने रुना फाननायखाय मोनामब्रुम नै पियास माखा नांगोन इयाव मोनामाखै एख' मोनामला बे माबा मस्लासो नांगोन नाफा मस्ला पेकेट गैया गरमाव जि जानाय दे गरम बिखुङाबो थाव ओंखारजोबदो नायनाय गोलोमनाय दे एस' जात हा जानायानो जानाय दे गोदाबाय था थांलायबाय दानिसोल'सो मोनफैदोंमोन जानानै बिखुमजोनि न'निफ्राय
इनिफ्राय सकआव थांबाय सकआव थाबायनो थांनायाव मैसो रुना फाननायखौ नुबाय माने फुंनिनो गरमखाय हालदै सालदै होनानै रुना फानखादो आरो नुना सेरसे लाना फैबाय गाबोन जानोसै लोगोफोर दिनै जानो हाला जाखासोना फैबायना बिखुनजोनियाव The next day. नाला सोंलै पारु पापा नै आरो नोङो गरमाव माबोरै जि फानफ्रबना लायो आखाइ गोलाव गानो नै दाख्लै आंखो कमेन्टआव खासे मानसिया नुदो माने बाजैया गरमाव आखाइ गोलाव गस्लाखौनो गानबाय थायो होननानै गरम मोनगोन ना मोना होनना बुंदों बायनाथ' फैयाखै दिसुं गस्ला दोङो लोगोफोर आखाइ गोलाव गस्ला दोङो माने नोंसोरथ' मिथिखाबाय जानांगौ आखाइ गोलाव गस्लाखौ मानो गानो माने सान्दुं खामजानो गियो ना खुरुफोरसो दोङो मोदोमाव नङा मानसिफोरा बिदि सानगोन ना बथाय मोदोमफोराव खुरुफोर दोङो जानो हानाय हौवाया टाटु थानायखाय हिनजाव टाटु दोङो खोमा ओरै साननो हानाय गरम एकदम थानायखाय माने गरमाव जानो लोंनो खुब गेबेसा ओइ लोगो सरपट बानाय न' होमबाथ' आंबो दुगैखानोसै थुखैखादांखौबो गरमथार मोनदों थुगैना ओंखाम सोखाम जाथ'ला नायलाय सान्दुंफोरानो बोरै ब्रां ब्रां दुंथारदो आलौलायनाय जों दा हौवा हिन्जाव दुगैखांबाय अब्लाबो देहायानो थान्दायानो जायाना दुगैबाबो हब हब फेन होबाबो हब हब बिहारि बाङालिनि बिसिनायाबो आलाय सिलाय साफाखौनो खामा अलसिया हिन्जावा गरमानो थारमाने दुगैखांबाबो माने खुनु माबा जाया थारमाने खम जाया फेन होबाबो खम जाया बेनोथ' नै दाथ' गरमाव मा ओंखाम जानो लोगोफोर एक्सुवेलि मैसोआ मा बुंनो मैया मोनायाव लाबोदोंमोन जाथ'वाखै नाय लोगोफोर नाय नै फ्रिजआव दोङो इनो मैसो बेदरा फ्रिजआव दोङो एक्सुवेलि मैसोखौ बायनानै गोदा फैबाय मोनायाव लाबोना गोदा फैबाय खिन्थु माबा फिसा फिसा गुफुर नुजोबदों आङो मैसोआव थफानो ओंखायनो आं थारमाने जानो एसे बोरैबा मोनना जाथ'वाखै नोंसोर जाथोसै जाया नोङो जागोन एसे बावगार हाबना जानांगोन माने मा बुस्थु हमना मोनाखै एसे थफा माबा जेव गुफुर दङ लोगोफोर इनि थाखायनो हराव माने जानाय जायासै आरो बोरैबा मोननानै दा जानांगोन दाना मोजां सुदो सुनाया दै गुदुङाव होबाय सुबाय दा जानानै मा ओंखाम जानानै दुब्ला उन्दुनोसै हाफोराव ओइ पाकायाव हानाय नङा गरमा दौबो गरमानो माने खान्थि गैया दुपरिया आरो भात खालु पाकायाव बिसना गैया फेनखौ लगाय उन्दुनोसै आं मा बिसनायाव थागोन नों हायाव उन्दुयो थां गोदान सोलायदो हायाव उन्दुदों आं उन्दुनायाव गरमथार हायाव बिसना मा मानसिलिलै बिसनायाव माबा पाकायाव बिसनायाव हरफागोन आंनो बना हो हायाव आन्थु मानोसै नोङो मोनोफा ए सोंना आंखौ बन होदोंमोन थारमाने गावहा बनांनायनि दाय जाबाय खैबार थाखो नोङो बिसनायाव थालाय गाहायाव थालाय लामाफोराव बार जाहैबानो जायो फेनखौ लागोन आंहा बेखौ लानोसै आंहा बिसनायाव थागोन मोनसेनो इस्पिस बेदरखौबा जाबाय थागोन हायाव थालाय गोजौआव थालाय फुख्रि थाबा गोजोनगोन बेयावसो आरो बेदर नांबाय थागो मैसो बेदर जानानै गरम मोनदों ना आं रोङा सिथाबखांबाय ना दै सोनाव जाग्रा होनदों बनायनो देनांबाय जेरै जायो थांबा बिसिना थांफैनोसै
हेलौ लोगोफोर गोबाङानो भिडिअखौ नायखांनायनि उनाव साबस्क्राइब खालामनो बावगारलाङो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर